सोरखौबा नंगौबा सोरनिबा खौरां मोनदोंबा। उरां फारां जायो आंनि गोसोआ बैसागु बोथोर सफैब्ला, उरां फारां जायो आंनि गोसोआ बैसागु बोथोर सफैब्ला। अ लोगो, माबा बुंनो सानदों? अ लोगो, माबा खौरां मोनदों? गोसोआ आंनि हले उरां फारां, गोसोआ आंनि दिनै माबा माबि, गोसोआ आंनि हले उरां फारां, गोसोआ आंनि दिनै माबा माबि। आंनि मुङा बिबारि। आङो दिनै आइजोल' नङा, माने हौवाफ्राबो जिखिनि मावनो हायो, जों आइजोफ्राबो मावनो हायो। स' आं दा आंनि थियेटारखौ दा आइराखि, दा बेखौ आं दिनै गायसनबाय आरो गायसननानै जा जों ओंखारबोदों, जा थांखि लादों। आं बर' कालसारखौ बहुद मोजां मोनो। स' ओरैथ' आङो फिल्म इन्डास्ट्रियावबो दंखायोआनो जरित्र, आरो दा आइराखि आं थियेटार खुलिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो हारिखौ जौगालांनायखौ आं लुगैयो आरो आं नाजालांबाय थागोन। नैबे समाव जिहेथु नोंथांनि आइराखिया गोबां जायगायाव दिनै गाबोबाय, बे बिथिङाव रायजो राजानिफ्राय माबोरै अनसायनाय मोनबोदों? रायजो राजानि अनसायनायखौथ' आं बुहुद मोजाङानो मोन्दों आरो बुंनो थाङोबा अखानि बेलायाव आरो अखानि थाखाय जों माहायबा माहायबा खम मोन्दों, बाट खिन्थु बिराद मोजां कमेन्ट मोन्दों, नाथकखौ बुहुद मोजां मोन्दों आरो बुंनांगौ जेबो बाथ्रायानो गैला। जुदि रायजोफोरा नायनानै मोजां मोनो, आखाइ खबनायानो बिसोर आंनि थाखाय बुहुद कि बिराद मोजां मोनो आरो बिसोरनि आखाइ खबनाय जेराव बुङोना मा मोजां जादों, बुहुद मोजां जादों, बिदिनो जानांगौ, गोदान नुनो मोन्दों, बे खोथाखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं नाजागोनखि फैगौ बोसोराव बिनिफ्राय साबसिन हामसिन खालामनो। फैबाय थानाय समाव जिहेथु जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि जायो, माने साननैसोल' ओंखारनानै साननैसोआवनो गोमालांफिननाय गोबां थियेटार जों नुनो मोनबाय, बे बिथिङाव जिहेथु नोंथाङा मा बुङो? बे ओंखारनानै आरो स्टप जाफिनो, बे नंगौ, जायोबो नंगौ। मानो होनोबा माखासे बुस्थुफोरा थारमाने पटकके गोजौआव थांनो नागिरो, मानसिफोरा पटकके गोजौआव थाङो आरो स्टेप बाय स्टेप जुदि थाङोबा, आं सानो जुदि लासै लासै दावगालाङोबा स्टप जानाय नङा खोमा। दा बेखिनियाव आं सानो आं नाजानायखौ आं नाजालांबाय थागोन, बाट स्टप जानायखौ आं लुगैया आरो आंनि आइराखि थियेटारा मालाबाबो स्टप जाया। मा बुङो जिहेथु बर' रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा खावलायनो लुबैयो? आङो रायजो राजाफोरखौ बेखौनो लुगैयो जाहाथे बयबो थियेटारखौ नायफै, सापर्ट खालाम, मानो होनबा सापर्ट होबासो जोङो थियेटारखौ आगबारायनो हागोन आरो सापर्ट मोनबा गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो। जेला जों थियेटारनि आगोल जेला स्टेजाव गाखोयो होनबा जोङो जेला जोङो जेला हलाव नाहरो, जेला जों मानसिफोरखौ नुवा, माने गोसोआ एसे बोरैबा मोनो, हाब मा जाखो, बर'नि थियेटारखौनो बर'फ्रा मानो नायफैया, बिदि सोंलु फैयो आरो गोसोआव। दा जों जेसेबां जों पेन्देल गाबोदों, इसोरनि अननायाव गोबां मानसि जादों आरो गोबां सापर्ट खालामदों, बयबो मोजां मोन्दों, नाटकफोरखौ मोजां मोन्दों, मोजां मोन्दों आरो बेनो जेबो प्रब्लेम गैया। बाट आङो लास्टलि मोनसेल' खावलायनो सानो, दानि जे गथ'फोर बिसोरो थियेटारखौ नायो, आं आगोलावबो बेखौ होनदोंमोन, दाबो होनबावबाय, जाहाथे जिरायनानै मोजाङै नाय, गेदेर गोलाव बयबो नायफैयो, आइ आफाफोर जानाय आरो बिफं जानाय, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिबाजै, बिबै बिबौआबो सिन्थाय बोराय बुरैफ्राबो नायफैयो। बिसिनि सिगाङाव जुदि सोरबा एसे आल्थु फाल्थु गथ'फोरा मोजां भाषाफोरखौ रायलायबा मोजां जागोन। मानो होनोबा आजिखालिनि गथ'फोरा गोबाङानो जायफोर एसे फाल्थु बिसोरो बुहुद गाज्रि गाज्रि राव हरो, बे माबानिफ्राय गेलारिनिफ्राय, गेलारियाव जाय जिरायो बिसोरो एसे जानला मोनला बाथ्रा रायलायो आरो बेखौ एसे जाहाथे दानि जायफोर एसे फाल्थु जुदि नायनो गोसो गैयाबाथ' नायनाङा, मालायखौबो डिस्टार्ब खालामनाङा आरो भाषाफोरखौ मोजां रायलायोबा आं मोजां मोनो, बेखौनो आं खावलायो। बाखिखिनि गासिबो अके। औ मोनसे खोथा आरो आर'नाइ रादाब आरो SM news बड'सा निउसखौ आङो जोबोद साबायखर बावबाय। जोंनि दिनै जों दा गरायसर बालाबारियाव दंफैयो। जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोनखौ बेयाव फैनायनि थाखाय, इन्टारभिउ बिदि लानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय, आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गासै रायजोनिसिम होनाय जाबाय। आइराखि थियेटाराव आं मेन एक्ट्रेस हिसाबै दङ। थ' फार्स्ट डे आरो लास्ट डे आंनि जायो। सेकेन्ड डेआहाय फाखन जन्थु आब'निनो लिरनाय बे नायजाबखालि आब'आबो मेन हिसाबै दङ, आंबो दङ बे खालि। आं मोजांखौनो मोन्दों, गिबि थियेटार हिसाबै जेबो आं गाज्रि मोनथ'वाखै बर्थमानहालागै, आं मोजां मोन्दों आरो। आगोलाव नोंथाङा गुबुन थियेटाराव गोबां थियेटार दंमोन, नाथाय दिनै गोदान हिसाबै थियेटार फैनानै माबोरै? सिगाङावथ' आङो आर'नायाव दंमोन, बेनिफ्राय नेक्स्ट सोरां मन्जु दंमोन, बे थार्ड टाइम, बे गिबि हिसाबैबाबो आं जि एक्सपेक्ट खालामदोंमोन बेखौनो आं मोन्दों होनना सानो आरो। गिबि हिसाबै रायजो राजानि माबोरै अनसायनाय मोन्दों जिहेथु? गिबि हिसाबैथ' जों जा सानदोंमोन माने गिबि हिसाबै बयबो नायनो लुगैखागोन बेखौनो सानदोंमोन। थ' मोनफ्रोमबो पेन्देलाव जों बेखौनो मोन्दों आरो, माने बहुद हेफाजाब होफैदों, नायफैदों, गोसोखौ गोजोननाय मोन्दों। नैबे समाव मा खावलायनो लुगैयो जिहेथु गोबां थियेटारखौ जों नुनो मोनो जे साननैसो ओंखारना बायलाङो, बे बिथिङाव आं सानो जेरै गुबुन हारिनि थियेटारखौ गासैबो नायो, गासै जाथियानो नायो, जेनेबा एसामिस थियेटारफोरखौ जोंनि बर'आबो लैहोर लैहोर थांना नायो। थ' अबेबा अबेबा जायगायाव माने जों नुनो मोन्दों जोंनि बर' थियेटारखौ जोंनि बर'आनो नाया। थ' बेफोरबायदिबा माने बिगोमाफ्राबो खस्थ' मोनो, खारन रायजोफ्रा जोंखौ सापर्ट खालामबासो थाखा फैसाखौबो मोनगोन बा जोंनोबो बुजायनो हागोन, बेफोरबायदि बेलायाव फैयो आरो। बेखायनो आं बयखौबो खावलायो रायजोफोरनिसिम जोंखौ सापर्ट खालाम, जोंखौ नाय अनसाय, खारन नोंथांमोना दं माने जों थांनानै दं, बेनो आरो।